बे बोसोरबायाव जाय बिथांमोना सुक्तिखारि बिथांमोनानो सरकाराव दङ बै बिथांमोना दिनै बे बोसोरबायावबो जोंनि एनडिएफबि नि मुंख्लंफोरनि मुङाव दिनैसिम मोनसेबो सेमिट्रि गैया। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एक्स एनडिएफबि नि बिरि मोनलां आदाया दिनै गावसोरनि एनडिएफबि नि जेंनानि बागै मा फोरमायखो, एनडिएफबि नि सानै एनआईए केस नांनाय आरो फासिनि अर्डार जानायनि बागै मा दुखु फोरमायखो बिनि बिसय दिनै बे भिडिअआ रायजोफोर। स' बिनिखायनो नोंथांमोना फुल जोबजासे नायलांबानो जाबाय। दिनै एक्स एनडिएफबि नि बिरि मोनलां आदाया दिनै माखासे फासि जानायनि अर्डार बिसोरनि बागै मा फोरमायखो। स' रायजोफोर आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे जे बिरि मोनलां सारा दिनै मा फोरमायखो बे भिडिअ क्लिपखौ आं स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना जोबजासे नायलांदो। गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावग्रोनाय थाबाय। दिनै मोखां बिजाबाव फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जि जोबथेनानै दोनजानाय एक्स एनडिएफबि नि एनआईए केसाव थानांनाय सानै फासिनि अर्डार आरो सानै जिउ जोबजासिम साजा होजानाय बिथांमोननि सोमोन्दै नोंथांमोननो मोनथिहोनांगौ होननानै आं सानदों। बेनि थाखायनो दिनै मोखां बिजाबाव आं फैनाय जादों। बेनो जाहैबाय बे बैथि दाननिनो बा सेप्तेम्बर दाननिनो 16 खालाराव जोंनि बै फासिनि अर्डार मोननाय आरो सानै जिउ जोबजासिम साजा मोननाय बिथांमोननि हियारिं जानो थांगासिनो दं। बेनो जाहैबाय जोबथा हियारिं। बेखौ लानानै दिनै आं रायजोनि सिगाङाव मोनथिहोनो होननानै दिनै मोखां बिजाबाव फैनाय जादों। बे हियारिंआव माबायदि जागोन जों दिनै जोबोद गिनाय मोनदों। गमामायैनो जुदि फासिखौ होमारोब्ला मा जागोन बेखौ दिनै जों सिन्था खालामनो गोनां जादों। लोगोसे बै बिथांमोननि न'खरनि बा फेमिलिया दिनै जोबोद गिनाय मोनदों। बिथांमोननि मेगनाव मोदै, खुगायाव जेबो बुंनो हाया जादों। दा बेनिखायनो आङो स्पेसियेलि खावलायगोन बिथांमोननि थाखाय जेन बर' रायजो राजाफ्रा गावबा गावनि गोसोजों गावबा गावनि इसोरखौ जेन बयबो बिथांमोननि जानानै इसोरनियाव जेन आर'ज गाबो। बेजों लोगोसे जों बिथांमोननि जानानै गोबां खेब गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो बिटिसि सरकारजोंबो जों सावरायबाय। थारैनो बिनि गासै खामानि मावनांगौआ बिटिसि सरकारनिमोन। फैयै दायो बिटिसिआव दा इलेक्सननि मोनसे टाइम जाबाय। दिनै रावबो सरकार गैलिया। नाथाय बिनि सिगां जों बहुद बार सावरायनाय जादोंमोन बिथांमोननि जानानै जे बिथांमोना हियारिं जासिगोन। नाथाय बेबायदि मावनायखौ जों नुबोआखिसै। दिनै थाङोब्ला खोनानो मोन्दों बै न'खरनि मानसिफ्रा थांदोंमोन, नाथाय बिथांमोना बेबायदि रेसपन्स मोनाखिसै, मोजां रिजाल्ट मोनाखिसै। दिनै जों गोबां बाथ्रा बुंनो हायो, नाथाय बुंनो लुबैयाखै। दा जेखि जाया बिथांमोननि जानानै दिनैनि दिनाव रावबो बुंग्रा गैया आरो बिथांमोननि जानानै दिनैनि दिनाव खामानि मावग्रा गैया आरो दैदेनगिरि मानसि गैया जानानै थाबाय। जों आसा खालामदोंमोन जोंहा गोबां एमएलएफोर दङ, एमपिफोर दङ, बिथांमोना एसेम्ब्लिफ्राव बा पार्लामेन्टफ्राव बिथांमोननि जानानै फंसे फंनै खोथा बुंगोन सानदोंमोन। नाथाय बे बोसोरबायाव जों बेफोरबायदि बुंनाय माब्लाबाबो जों खोनाबोफेराखिसै। थारैनो जोबोद दुखुनांथाव जाय बिथांमोना फासिनि अर्डार मोनबाय बा थैजासिम जिउ साजा मोनबाय, बिथांमोनाथ' गावनि जानानै मालाबाबो नाङाखैमोन। हारिनि थाखायनो नांदोंमोन, जाथिनि थाखायनो नांदोंमोन। जिखिनि खामानि मावदों हारिनि थाखायनो मावनो गोनां जादों बा बर' जाथिनि थाखायनो मावनो गोनां जादों। नाथाय बेफोरखौ दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा जेबो सिन्था खालामाखिसै। सोरबा एमएलए जादोंबाबो, सोरबा एमपि जादोंबाबो दिनै जों बुंनो गोनां जादों बिथांमोना बे दावहारुफोरनि थाखायनो, बै मुंख्लंफोरनि थाखायनो बा फासिनि अर्डार मोननाय, जिउ जोबजासे साजा होजानाय बिथांमोननि थाखायनो गासैबो एमएलए एमपि जाबोदों। नाथाय
बिथांमोना दिनैहाय एभयड खालामदों। दिनै सिनायाखिसै बिथांमोना सोर दावहारु। दिनै बिथांमोननि जानानै फंसेबो बाथ्रा बुङाखिसै। गमामायैनो जुदि फासिया मोनमारोब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन बेखौ जेन रायजो राजाफ्रा सिन्था खालामो। बै फासि अर्डार नांनाय बिथांमोनाथ' रावबो गावनि थाखाय नाङाखैमोन। दिनै गोबां खेब बिथांमोननि जानानै जों हायाब्लाबो रोङाब्लाबो गावनि लोगो होननानै दिनै जों बहुद नाजाबोदोंमोन, सावरायबोदोंमोन। आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि सिगाङावबो जों ब्रा ब्रा बुंबोदों, गोबां खेब बुंबोदों। नाथाय जोंनिफ्राय MLA MP फोरनि बुंनायफ्रा जथेस्थ' खामानि होयो, नाथाय बिथांमोना बुङाखिसै। जोंनि होस्रिखावनायनिफ्राय MLA बिथांमोना बा MP बिथांमोना पार्लामेन्टफ्राव एसेम्ब्लिफ्राव बुङोब्ला निश्चय खामानि होयो। बेफोरखौ बुंनो थाखायनो, बेफोरनि खामानि मावनो थाखायनो दिनै जोङो MLA MP बानायनानै बिथांमोनखौ दैथायहरदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना बेबायदि खामानि मावाखिसै। बाथ्रायाव बुंदों सान्थि फैबाय, सान्थि फैबाय। नाथाय बे सान्थिया सोर लाबोखो बेखौ बिथांमोना बुजियाखिसै। बाथ्रायावल' बुंनानै जेबो जाया। खुगा बिजौजों बुंबाय थादों सान्थि फैबाय, बिराद गिदिर गिदिर लेक्सार होदों। खिन्थु गोरबो गोसोजों बुंदोंना बुङाखै बेखौबो साननो नांगोन। लोगोसे सान्थिया गमामायैनो मोनमारदोंना मोनमाराखै रावबोथ' उदिस लायाखिसै। बै फासिनि अर्डार जानाय लोगो बिथांमोना सान्थियाव दंना गैया बेखौथ' रावबो उदिस लायाखिसै। जिउ जोबजासे साजा मोननाय बिथांमोना सान्थि नंगौना नङा बेखौथ' रावबो उदिस लायाखिसै। बै बिथांमोननि बिमा बिफा बा न'खरनि मानसिफ्रा दिनै सान्थियाव दंना गैया बेखौथ' रावबो उदिस लायाखै। सिगनेटरि रन्जन दैमारि सार बिथाङा दिनै सान्थियाव नंगौना नङा बेखौथ' दिनै रावबो उदिस लायाखै जोंनि दैदेनगिरिफ्रा। बै मुंख्लं न'खरनि बिमा बिफा, जाय बिमा बिफाया दावहारु जोनोम होबाय, दिनै बिथांमोना सान्थियाव नंगौना नङा बेखौथ' रावबो खबर लायाखै। दिनै बुंदों दाख्लैसो NIA केसनिफ्राय बेलाव गबोनाय बिथांमोनखौ लानानै गोबां बाथ्रा। नाथाय बिथांमोनाथ' सासे आलासि बायदिसो दिनै दंफैयो। मानसिसो मा समाव मा भुल मावगोन जेबो बुंनो हाया। दिनै बिथांमोना न'आव फैनानै दिनै केस सालायफिननो गोनां जादों। सोरबाया सनितपुर थांनांदों चिरांनिफ्राय, सोरबाया थांनांदों धेमाजि, सोरबाया बहा थांनांदों। दिनै गोबां गारि गुरिनि खोथा थाबाय, उकिलनो फैसा हरनांगौनि खोथा थाबाय। दिनै अमा फानदों, दाउ फानदों, बोरमा फानदों, मोसौ फानदों, हा हु फानदों। सोरबाया थिं बाथाम गासैबो फानजोबदों। गासैबो जोबस्रांजोबनानै सोरबाया फासि नांनानै थैनो गोनां जादों आरो थैदों। दिनै बेफोरखौथ' रावबो उदिस लायाखै जोंनि दैदेनगिरिफ्रा। नाथाय बै दावहारुफ्राथ' रावबो गावनि बेक्तिनि थाखाय नाङाखै, गावनि उदैनि थाखाय नाङाखै। थैगोन होननानै मोनथिखाब्लाबो दिनै गासैबो लोगोफोरखौ नेवसिनानै, बिमा बिफाखौ गालांनानै, बिदा फंबाय गासै बाहागिफोरखौ गालांनानै, गामिखौ नागारलांनानै, जोनोमगिरि जायगाखौ गारनानै गुबुन गुबुन जायगाफ्राव थाहैदों। सोरबाया लेवार अरजानानै बेमार जानानै थैदों, सोरबाया जिबौजों सौथारजादों, सोरबाया मैदेरजों गाथारजादों। दिनै बै बिथांमोना गुबुन गुबुन जायगाफ्राव थैबोबाय, गावथारजाबाय। बिथांमोननि हारा बेगेंफ्रा म्यानमारफोर बायदियाव दङ, भुटानफोर बायदियाव दं, बांलादेशफोर बायदियाव दङ। दिनै बिथांमोननि हाराफोरखौबो दिनै जोंनि लोगोफोरनो जों न'खराव जोङो होफैनो हायाखै। दिनै बै न'खरफ्रा माबायदि दुखुआव दङ, बिथांमोना सान्थि मोनमारदोंना बेखौथ' रावबो उदिस लायाखै। दिनै बाथ्राखौ ओरैनो गिदिर गिदिर बुंदों, सान्थि लाबोदों, सान्थि फैबाय। नाथाय जों मिथिगौ सासे दावहारु हिसाबै आरो दावहारुफोरखौ हेफाजाब होग्रा न'खरफ्रा मिथिगौ, जोंनो जाहोबोनाय लोंहोबोनाय साफ्रोमबो मददगिरिफ्रा मिथिगौ गमामायै सान्थि मोनाखै। स्पेसियेलि आंबो मोनाखै आरो आं बायदि गोबां मानसि थानो हागौमोन। नाथाय जोंनि दैदेनगिरिफ्रा सान्थि फैबाय होननानै गिदिर गिदिर लेक्सार होदों। दा गोबां बाथ्रा बुंनो हायो, जाय बुस्थुखौ जोङो
थै जिउ दान होनानै जों मोनबाय दखलसे हानि एरेन्जमेन्ट गाव गावनि खुंथाइ गोहो बेफोरखौबो दिनै फाननो हमदों बा फानबायानोसै। दिनै बेफोरखौ हमथानांगौआ नों आंनि दायथ'। बेनिखायनो आं साफ्रोमबो रायजोफोरखौबो खावलायदों जेन बुजि अननानै बयबो सिन्था खालामदो। सोरनिबा गोदै गोदै बुंनायाव सोरनिबा फुस्लायनायाव जेन रावबो गोजावा। मोजां लिडारखौ सायख'दो। दिनै दावहारु बिथांमोनखौबो सिन्था खालामदो, मुंख्लंफोरखौबो सिन्था खालामदो। दिनै जों नुदों बे बोसोरबायाव जाय बिथांमोना सुक्तिखारि बिथांमोनानो सरकाराव दङ, बै बिथांमोना दिनै बे बोसोरबायावबो जोंनि NDFBनि मुंख्लंफोरनि मुङाव दिनैसिम मोनसेबो सेमिट्रि गैया बा मुंख्लं खाम्फा गायसननानै होआखिसै। अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थार नुखाबाय नङा होनब्ला दिनैहाय एक्स NDFB आदा बिरि मोनलाङा दिनै NDFBनि जेंनानि बागै मा दुखु फोरमायखो, मानव गेदेर प्रमद बर सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो। नोंथांमोना खोनाजोबखाबाय नङा होनब्ला। दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों फैबाय थानाय BTR BTC इलेक्सनाव सोर दैदेनगिरिनो भटखौ होनांगौ जोङो बेखौ एसेब्लाबो हमदांनो हायो आरो बुजिनो हायो। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।